जोंहानि फेनफोरा नै गासिबो गाज्रि जाजोब्बाय माने बिदि लासैल' गिदिङो। बे टेबोल फेनजोंसो जाबाय दंमोन जों। ओमफ्राय नै बुरैया दसे उन्दुना दंमोन आरो बेखौ आङो डिस्टार्ब होबाय, फोजाबाय। मेकार फैगौ सिखारद' होननानै। ओमफ्राय बिसनाखौ आङो एसे बोखारनो थिनदों माने बेयाव गाखोनांगोन नालाय। ओमफ्राय नै टिभि रुम बा कम्पिउटार रुमाबो फेना गाज्रि जादों आरो लासै गिदिङो। टिभि नायनायाव डिस्टार्ब जायो। दानिया सफैबाय नै कान्थ मिस्ट्रिया, कान्थ रामसियारि बिथाङा नै बे मोनथामखौ सोलायगोन। फार्स्टआवनो जोंनि रुमखौ सोलायबाय आरो नै सेकेन्डआव टिभि रुमनिखौ सोलायगासिनो आरो बिथाङा बे मोनथामखौ सोलायलांगोन। लास्टआव नै बे बाहेरनिखौ सोलायगोन। बेयाव गाखोनो बिराद गिदोंमोन मानो होनबा टेबोल आरो सियारनि सायाव गाखोनांगौ नालाय। दानिया नायदो रायजोफोरनि जोंनि रुमनिखौ सेव आरो टिभि रुमनियाबो आरो नै बाहेरनिखौबो नायदो। मोनथामखौबो फेनखौ होनायाव न'खौनो बिरलांगोन बायदिसो मोनलायदोंमोन। नैबे मोनथामानो जाहैबाय फुराना आरो नै बिथाङानो कान्थ रामसियारि। सोरनोबाफोर कारेन्टनि खामानि मावनोबा बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। नै आंना बुरैया ओंख्रि संगासिनो बहलजों खान्थाल बेगर। दिनैथ' सनिबार निरामिससो नालाय उफाय गैया बेबायदिनो जानांसिगोन। बिदिब्ला लोगोफोर बा रायजोफोर फैबाय थानाय भिडिअ लोगो मोनलायसिगोन। बाय बाय।